लाबोलायबाय बुन्दुफोर अमा ओइ फाग्ला थाबाय फाग्ला ओइ थाब्ला ओइ खासि ओइ खासि बैयाव खादो बैयावनो खादो थला खाहर नै रोंनाय नङा बिसोर गोदाना बोबथाना लाखिथ' आथिङा खागोन बे न' लुग्राफ्रा अबाव रोंनांगौ बोबाव एसे फाग्ला बोबावलै बला एसे दिरुङा ओं जाबाय दे खादो औ थेस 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 हाजार गाबोननि काजलगाव बाजार होनदों नामा नायना लाखादो गाबोननि अमाखौ हैद फाला खा गयखौ मोनाबाथाय सेस जागोन बिमाबो सम्पथिसो आंनि फाग्ला मेजेम बरा जाबायना फाग्ला ए न' लुग्रा मिस्थिफ्रा जोंना अमा दानै दानै न' लुहोनो हाबाय माथो आंबो अमा दानै दानै जाबोगासिनो न'आबो जैलाना सिगांनालाय बायला जिलासोमोन थिंनि बेरा एबारना एसे अमा दानै दानै होहाबगासिनो अमा दानै दानैनो बाइकबो लाबाय NS 200 आरो अमा दानै दानै अट'बो बायनो हाबाय मा नांबावगौ मानसिफ्रा अमा फायखारि जानायखौ बखियोलै ना बला अमा फायखारि जानायखौ बखियो नङा होमबा मा मिस्टार नैबे हेड मिस्ट्रि जाहैदों सिनायनानै ला दिनां न' लुनाया मोजां जायाबा बेखौ थिगसे रायनांगौ नैबे हेल्पार होनदों नामा नोगोर मेंबाय दा अमाया खय केजि खारगोन नोंसिनिबा अमा लायबावनांगौ फाला सावथालनाव हा 60 केजि थाङा 60 केजि हमनानैसो जों 13,000 होदों 400 दरै केजि केजि 400 बा 60 केजियावसो 24,000 जायो होमबा जों आथिं खर'नि लाबल' मोनजायो आथिं खर' गैयाबाबो 3,000खौ दोनदो आरो आथिं खर' बिबु बिला ओं 3,000 अमा गिदिरनि नालाय अमा फिसानिया 2,000 गाहाम थाङो अमा गिदिरना 3,000 गाहाम थाङो आरो आथिं खर' बिबु बिलायाव 60 केजि थांथारनांगौ ओइ जोंना अमा हग्राया लोगोफोर नैबेयाव बाथाम दं बाथाम न'नि बाथाम स्कुटिया खयथायाव लायो दिनै स्कुटि गोदान सफैबावगोनसो न'आव डाबल इन्जय अमा दाननायनि सम्पथि गोजा बियो।